मोनसे मोजां खेला जादोंबाव बोसोरै खेलाया जाबाय थायो नाथाय नोंनि अननायाव एबार साबसिन खेला जादों होनना खोनादों जोबोद गोजोननाय फोरमायदों बयनिसिमबो दिनै बे बेंटल जांख्रिखां फोथाराव मोनसे क्रिकेट मेच लेट आइजाक नार्जारिनि मुङाव लानाय जादों आरो बेखौ डलफिन क्लाबा बेखौ दैदेननाय जादों जोबोर मोजां खेल जादों आरो दिनै बे फाइनालमोन आरो बेयाव जोङो नुदों जे क्रिकेटखौ माने जोंनि ओनसोलाव गुरुत्थ' होनायखौ जों बारा नुवाखै किन्तु बेखौ आं गोबाव सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलाव बे क्रिकेटनि गेलेनाय मोनसे स्पिरिटखौ बोखांनो हायो नामा बे मोनसे थांखिजों आं बेखौ फुलि स्पन्सर खालामनानै गोबां टिम 16था टिम बेहाय जयनिं जाफैदों जोबोर मोजां खेल जादों आं दिनै बुजिनो मोनबाय जे जोंनि ओनसोलाव क्रिकेटनि जेनोखि गेलेनायनि स्पिरिट बे खमाखै किन्तु जेरावबो माखासे प्लेटफर्म गैयैनि थाखाय बेयावहाय जोङो एसे खमखौ नुबाय थादों फुटबला बांसिन जायगा लादों दा बे हिसाबै दिनै आं नुबाय आरो फोथायनाय थाबाय जे दिनै जिखिनि उइनार जादों आरो रानार्स आप जादों बे ओनसोला बे क्लाबा खुब गोथौ आरो गोजान जायगानि जेरै मालिबिथा बेफोरबायदियाव जों मिथिनो बा जों खोनानो मोनाखैमोन जे बेहायबो क्रिकेट गेलेनानै जे मानसिफ्रा दिनैहाय दंगासिनो दङ आरो खोदोमथलि बे आंनि खाथियावनो दा बेफोराव जों अभार एस्टिमेट खालामोमोन जों नुबाय दिनै गोबां मोजां मोजां प्लेयाराबो दङ आरो गेलेनायनि मोनसे स्पिरिटआ दङ दा बेनिखायनो बे मोनसे थांखिजों जोंनि ओनसोलाव जेथिया बलाबो थांबाय थादों भलिबल थांबाय थादों काराटे बेबायदिनो गोबां सना आरो गल्ड मेडेल लानानै जोंनि बिटिआरखौ नाम खालामनानै लानानै फैदों थिग बेबायदिनो जोंनि बे ओनसोलावबो क्रिकेटआबो समान समान जायगा मोनगोन आरो समान जायगा मोन्थों आरो मोनसे जोंनि बे ओनसोलाव ढौ फैदों होननानै आं बेखौ सानानै बेखौ गावनो बेखौ अर्गानाइज खालामहोनाय जादों आरो बेनि मुंखौ देग्लाय जोङो फार्स्ट ओरैनो राफलि जों खालामग्रोनाय जादों आरो जोंनि ओनसोलाव सासे रिनाउन आरो वेल नन जोंनि बे ओनसोलावहाय सासे टिचार्स दंमोन आइजाक नार्जारि बिथां बेनि मुङाव होनाय जादों निस्सय आसा खालामो फैगोन बोसोराव बे खेला मोजाङै मोजां साबसिनै जागोनखौ जोङो आसा खालामदों आरो गोबां जोङो दिनै पार्टिसिपेन्टस जायफोरा क्लाबफ्रा दिनैहाय फैनो हायाखैमोन बिसोर बुंहरदों दे जोंबो थांगौमोन खिन्थु सर्ट टार्म जाबाय आरो एग्जामनि माखासे खोथा थाबाय होननानै जइन लाफैनो हायाखै नेक्स्ट इयाराव आं आसा खालामदों बेनिफ्राय एकदम गरजियास एसे प्रग्राम जागोन साबसिनै जागोन आरो पार्टिसिपेन्टसफ्राबो बांसिन जागोन आरो जेनोखि जोंनि बे ओनसोलाव मोजाङानो दोहौ दङ बेंटल ओनसोलावथ' क्रिकेटआ आवगायनिफ्रायनो गेलेबाय थायो खिन्थु माखासे समनि गेजेराव बेखौ आं नुनो मोनाखिसैमोन आरो दा बेखौ आं सब समाय बे लामाजों थांबाय थायो जोंनि फिल्डआव गोदो बेहाय गेलेयोमोन दा मा गेलेला दा बेखौ नुनानै आसा खालामदों फैगोन बोसोराव गोबां एक्टिभ रल लानानै बिथांमोना आरो खुंबावगोन आं बेखौहाय एकदम नुहुरदों आरो मोजां मोनदों आरो मोनसे राजखान्थियारि सोंथि डिप्युटि खाम्फा बरगयारिया गावनि इउपि पन्सायतनिफ्राय रिजाइनेसन लाबाय सार दायो इउपिपिएलएलआव हाबनायनि माबाफोर खौरां मोनदों बेखौथ' मैया नुदों ससियेल मिडियाआव फेसबुकाव नुदों बिथांनि जेनोखि रेजिगनेसन लेटार बेखौथ' नुदों सानदों सिङाव मा जानानै दं बेखौ जोंबो सिन्था खालामदों निस्सय नोंथां सोंनाय बायदि जेरैहाय जोंनि दलाव फैयोब्ला जोंथ' मस्ट वेलकाम जोंहा अपेन दरा बयहाबो दंखायो बयनि थाखायबो खुला आरो बेयाव बयबो फैनानै मावनो हागोन आरो रायजो राजाखौ सिबिनो हागोन जों मस्ट वेलकाम जुदि जोंनि पार्टियाव फैयोब्ला आं सिगांनो बिथांखौ वेलकाम खालामग्रोबाय आरो आसा खालामदों जेनेबा जेनोखि दल बिथाङा ओंखारबोदों आरो गोबां मानसिफ्रानो फैबाय आरो फैगासिनोबो दं निस्सय लास्ट मुहूर्त समाव मा जागोन बे समासो खोन्थासिगोन बेखौथ' जों इन्टारनेल गावसोरनि इन्टारनेल कनफ्लिक्ट थानो हागौ बेखौथ' जों डाइरेक्टलि बे पार्टियाव गैयै हिसाबै जों बेखौ बुंनो हानाय नङा जिखुनु जा जों नुदों जे गार्जेनजों गार्जेन जुदि थिग नङाब्ला गथ'फ्रा खारखायो बिनि सिगांबो गोबां गथ'फोरा खारबाय मोनसे न'खराव गार्जेना जेनेबा हौवा हिन्जाव नांलायबाय थायोबो गथ'फ्रा दिल्ली बम्बे खारखायो निस्सय गार्जेननि गेजेराव बेफोरबायदि कनफ्लिक्टआ जादों आरो माबा मोनसे आइडिय'लजिकेल डिफारेन्सबो जानो हागौ बेनि थाखाय बिथाङा कम्फर्टेबल मोनाखै बिथांजों मावजाबनो जेनोखि दानि आवगोलनि हाग्रामा बिथांजों
दा बेनि थाखायनो बिथाङा गोदान लामा लादों होननानै आं सानो 7 थारिखआव हाब जयनिं खालामगोन होनना सुबुंफ्रा मिथिनो मोननाय जादों 7 थारिखआव जयनिं जायोब्ला आं दहायनो बुंखाबाय मस्ट वेलकाम आरो जों वेलकाम खालामगोन बेखौ नेनानै दं जयै खामानि मावनो आरो जों जयै खामानि मावगोन